दिनै 26 जानुवारि जोंनि भारतनि संबिधान प्रथम एप्लाइ खालामनाय जायनि दारैहाय भारत देशआ सार्वभौम गणतान्त्रिक धर्मनिरपेक्ष देश जादों। बेखौ बाक्सा जिल्लायाव आसाम सरकारा आंनो फ्लेग हइस्ट खालामनो दायित्व होनायखाय आं बाहाय बयबो रायजो राजा आरो जिल्लानि प्रशासनखौ लानानै दिनै मोजाङै खालामनाय जाबाय। बयबो रायजो राजा गोरों गोरा बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाफैदों। जोबोद मोजां मोनदों आरो बोथोराबो मोजां। बाक्सा जिल्लायाव गोग्गोमैनो बेखौ खुंफुंनाय जाबाय। आथिखालनि थासारिनि सायाव सारा मा बुंनो सानो बर' हारिनि थासारिनि सायाव? बियो जोबोद मोजां खोथा जोंनि रायजो राजा आरो गासिबो बड'लेण्डनि बाखिन्दाफोरनि थाखाय जे गोबाव बोसोर आखायाव अस्त्र लानानै आन्दलन खालामबोनाय एनडिएफबि बिथांमोनहा साफ्रोमबो म्यानमाराव थानाय आरो बड'लेण्डआव थानाय बा भुटानाव थानाय गासिबो ओंखारबोनानै दिनै भारत सरकार आसाम सरकारजों रायज्लायनानै मोनसे गाहाम थासारि लाबोनो थाखाय आरो जौगानाय लाबोनो थाखाय मोनसे सुक्ति खालामनो थांगासिनो दङ आरो बे सुक्तिया जोबोद थाबैनो जागोन। दा मा जागोन मा जाया बेखौ लानानै जोंनि गेजेराव एसे गोनो गोथो जादों आरो सोरबा सोरबा गोबां माने बुस्थु बे सुक्तिनि दारैहाय बिटिसिआव बा बड'लेण्डआव होनो थांगासिनो दं होननानै बुंदों। नाथाय गासिबो जि बुंदों बेनि माखासेया सैथ' गैया। नामनि खोथा बुंदों जे इउटिसि जासिगोन होननानै बुंदों। बियो इउटिसि जाया, बिटिसिआनो जागोन। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलानो थागोन। बेवहाय जेबो नामाकरन सोलाया। बे सुक्तिनि दारैहाय गोदो बिटिसिखौ दाफुंनायाव जोंनि भारतनि संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनांनाय जादों। नाथाय नैबे सुक्तिनि दारैहाय भारतनि संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनाय जानाय नङा बा खालामनाङा। गोबां मिडियायाव बुंदों जे सानजाहा बिश्वनाथ सारियालिसिम गामि सोदेरनाय जागोन। नंगौ, बयबो सानजाहा गामि बारायनायनि खोथाखौ बुंदों। खिन्थु जों मिन्थिनायाव आं मिन्थिनायाव जि ड्राफ्ट खालामदों बेवहाय दिनैनि दिनाव गामि सोदेरनायनि रायखांनाय जायाखै। आरोबाव मोनसे जे 9था डिस्ट्रिक्ट जागोन होननानै बुंदों। जे जोङो बिटिसि जायोब्ला बे बिटिसिआव जि हा एरिया फैगोन बेखौ मोनब्रै डिस्ट्रिक्ट जों बानायदों। मोनब्रै डिस्ट्रिक्ट बानायनायनि उनावहाय जों जेब्ला बिटिसि सालायो अब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ पपुलेसन आरो एरियाखौ नायनानै गसाइगावखौ मोनसे डिस्ट्रिक्ट खालामबावनांगौ होननानै जों दाबि जनायदों। बाक्सा जिल्लाखौ सालबारि एबा तामुलपुरखौ मोनसे डिस्ट्रिक्ट बानायबावनांगौ होननानै जोङो दाबि खालामबोदों आरो उदालगुरि जिल्लाखौ भेरगाव साब डिभिजनखौ लानानै मोनसे डिस्ट्रिक्ट बानायबावनांगौ होननानै दाबि खालामबोनाय जादों। आरो सम सम जेब्लानो बिटिसिनि रिभिउ मिटिं जायो बिटिसिनि जि पावार एन्ड फांसन बेफोरखौ एमपावार खालामनांगौ होननानै जों बुंबोबाय थादों। मेम'रेन्डाम होबोबाय थादों। डाइरेक्ट फान्डिं जानांगौ होननानै जोङो बुंबोबाय थादों। आरो डिपार्टमेन्टखौ जि आद्रा होदों बेखौ फुल होनांगौ। जेन'ब्ला धरिलक एडुकेसन डिपार्टमेन्ट आप टु कलेज लेभेल नन टेकनिकेल होननानै बुंदों। दा बेखौ जों गोदोनिफ्रायनो बुंबाय थादों जे एडुकेसन डिपार्टमेन्ट आप टु इउनिभार्सिटि लेभेल इनक्लुडिं टेकनिकेल जेन' जोङो इउनिभार्सिटिबो गायसननो हायो, इन्जिनियारिं कलेजबो गायसननो हायो। बिनि थाखाय जों बेखौ बिबाय थादों। दा नैबे सुक्तिनि दारैहाय आं जेसेबां मिन्थिगौ बेफोरखौसो इनक्लुड खालामनाय जादों। जि डिपार्टमेन्टआ फैयाखैमोन जेन'ब्ला इनफरमेसन टेक्न'लजि डिपार्टमेन्ट फैयाखै, जेन'ब्ला माइनरिटि डिपार्टमेन्टआ फैयाखै, जेन'ब्ला कारेन्ट डिपार्टमेन्टआ फैयाखै। बेफोरखौ सोदेर होनाय जादों आरो बिटिसिआव जि डिपार्टमेन्ट होदों बेखौ आपग्रेड खालामनाय जादों। पावार फांसनखौ बारायनाय जादों। बेवहाय गोदान बुस्थु फैयाखै। बेनिफ्राय जोङो बिटिसिआव जि अनुस्थान प्रतिष्ठान जोंनि जौगानायनि बेनि थाखाय जों बुंबोबाय थानाय टुरिजम बेस्ड इन्सटिटिउट, मेनेजमेन्ट बेस्ड इन्सटिटिउट,
फरेस्ट बेस्ड इन्स्टिटिउट एनभाइरनमेन्ट बेस्ड आरो एग्रिकालचार बेस्ड इन्स्टिटिउट जोंनि टेक्न'लजि इन्जिनियारिं बेस्ड इन्स्टिटिउट बायदिसिना बेफोरखौ जोङो दाबिबाय थाबोनाय जादों आरो गभर्नमेन्टनो मेमरेन्डाम हिसाबै जोङो होबोबाय थादों आरो बेफोरखौनो नैबे सुक्तिनि दारैहाय बेवहाय हरनानै बिटिसिखौ मर एम्पावार खालामनो सेस्था खालामनाय जादों। सार नैबे सुक्तिनि गेजेरजों बर' हारिफ्रा मोनसे गोजोन थासारि फैगोन होनना सानो नामा सारा? जि खालामनो थांगासिनो दं जिहेतु सोमावसारबाय थानाय संगठन दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेवहाय नांदों आरो अस्त्र लानानै सोमावसारबाय थानाय NDFB ग्रुपआ जेखियानो जाया NDFBनि आसोल मानसिया जाहैबाय रन्जन दैमारि। दा बे रन्जन दैमारियाबो मैया थांदों होननानै जोङो खोनानो मोन्दों। रन्जन दैमारि बा गासिबो बिनि सेनियर केडारफ्रा जुदि ज' जानानै बेखौनो जुदि नाजावनानै लायोब्ला आरो फैनानै मोजाङै सालायनायनि बेलायावहाय थ्रु डेम'क्रेटिक सिस्टेम मोजाङै फरिसालित जुदि खालामलाङो निस्सय जोंनि गेजेराव सान्थि प्रतिष्ठा खालामनायाव बियो सहाय खालामगोन आरो सान्थिखौथ' जोंनो नांथारगोन। दावराव दावसि खालामाब्लानो जोङो जोंनि गथ'फोरनो बोरै मोजां शिक्षा होनो ओनसोलाव अर्थनैतिक उन्नयन लाबोनो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनो बेफोरखौ जोङो गोसो होनांसिगोन। आं दा बे एकर्डनि सायाव जानो थांनाय सुक्तिनि सायाव आं बेखौनो बुंनो लुबैदों जे बे सुक्तिया जोबोद दौरा दौरियै जानो नागिरनायखौ परिलिखित जों नुनो मोन्दों। इसिबां दौरा दौरि जानांगौनि निस्सय जुरुरि गैयामोन खोमा आं सानो जे बयबो स्टेक हल्डार बर'फोरनि जेसेबां संगठनफोर दङ रायजो राजाफोर जोंनि गोरों गोराफोर बिसोरजों कनसाल्टेसननि प्रयोजन दंमोन इनक्लुडिं आसामनि दल संगठन राजनैतिक दल सामाजिक दल बेफोरजोंबो एसे सावरायनो कनसाल्टेसननि प्रयोजन दंमोन होननानै आं सानो। खारन गाबोन समफोर दिनैनो दा गिनानै गाबोन बन्द लिंबाय बायदिसिना जागोन। खारन बेवहाय गामि दानख'नाय आरो सोदेरनायनि खोथाखौ लानानै मानसिफोरनाव गिख्रंनाय फैदों आरो मा होबावदों होबावाखै बेनि सायाव गिख्रंनाय फैदों। बेनि बादैबो आं मोनसे बुस्थुखौ बुंनानै दोननो लुबैयो जे गोदो जोङो बिटिसि दानाय समाव जि फिसा फिसौ होदों बेखौ आसाम सरकारा एकर्डनि आगोलनो केबिनेट डिसिसन लाजोबदों। केबिनेट डिसिसन लानाय मिन्स बेवहाय गभर्नमेन्टनि कमिटमेन्ट थायो उनाव इमप्लिमेन्ट खालामनांगौ जायो। खिन्थु आनफर्चुनेटलि जोंनि अबजारभेसनाव दा जि होनो थांगासिनो दं बेखौ आसाम सरकारा दासिमबो रायज्लायनो मोनाखै केबिनेट डिसिसनबो जायाखै। दा केबिनेट डिसिसन लानानै कमिटमेन्टखौ होखायाब्ला उनावहाय सोर गभर्नमेन्ट फैगोन फैया बे समावहाय इमप्लिमेन्टेसनाव बहुद समस्या जाहैगोन होननानै जों नुहुरबाय थादों। थाबाय दिनै भारत गणराज्योनि 71थि जि फालिथाय जों दिनै बाक्सा जिल्ला बे मुसलपुर सदराव फालिनाय जादों। जों बेहाय बयबो बाहागो लादों। ओनसोलनि गासै रायजो राजा इन्टेलेक्सुवेल राजखान्थि नङै गासै फरायसा बयबो बाहागो लादों। जों गोजोनदों जे दिनै भारतनि नागरिक हिसाबै जों जिखिनि जौगाथाय मोननांगौ जों मोनदों। दिनै निउक्लियार गोहोनि मोनसे बिगोमा हादोरनि जों साफा नोगोरारि हिसाबै जों बेखौ बाहागो लानानै गोजोन मोनदों। आरो लोगोसे दिनै जोंनि गोलाव सम बर' हारिनि जि जांख्रिथाय बे जांख्रिथायखौ भारत सरकारा दिनै नुबाय दिनै नोजोर होदों जे बावैनो जों मोनथिदों जों खोनाबाय थादों जे जोंहा NDFB बिथांमोनजों भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसिनि जि नेतृत्वआव जे आल'सना मोनसे जागासिनो दं होननानै जों मोनथिनो मोन्दों। आरो बावैनो बेनि मोनसे मोजां बर' हारिनि आरो बे बड'लेण्डआव थानाय बेबो हारि माहारिनि गोजोनथाव मोनसे समाधान जागोन होननानै जों मोनथिदों आरो बेखौ जों बरायो।